बे सारां लामा YouTube चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे बर'नि लाइफ स्टाइल आरो लाइफ बेखौ आं बुंना लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव। दिनै बर'नि माखासे थासारिखौ नायनानै नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो सानबाय। दिनै दाखालि जालांनाय इलेक्सननिफ्राय जेसेबांनाखि समस्या सोलिगासिनो दं दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों। दा माखासे बिजिरलायनाय राव आरो जोंनि नुनाय राव आरो जों मिथिनाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेरावनो इलेक्शननि समस्याखौ लानानै दावराव दावसि आरो गुलुं गुजुं आरो ससियेल मिडियायाव भाइराल गोबां गुबुन जाथि आरो जों बर' जाथि गोबां मानसिया नुदों। दिनै BTCनि एबा BTRनि जायगायाव जिबादि जानाय दिनै बेखौनो आं बुंनोसै। गिबियाव आं बेखौनो बुंनो सानग्रोयो जोंनि माखासे बर'नि जि थासारिखौ लानानै माखासे फोसाबनो नागिरनाय सिंसिफोरखौ जोंनि बर'नि माखासे लेथेर फेथेर जानाय आरो माखासे दुखिया गोरिबफोरनि माखासे अनसायजानाय बा अनसायजायै माखासे जोंनि बर'नि गेजेराव दङ। दिनै बे बाथ्राखौ आं बुंनो सानो जायफोरा जोंनि बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारदों जाय बिथांमोना जोंफोरबादि सासे सुबुं आरो आंबो सासे सुबुं बेखौनो दा बुंनो सानो जायफोर गोरों गोरा आरो रोंगौथिखौ लानानै दिनै बर' हारिनि थाखाय मावनो थाखाय जायफोरा ओंखारबोदों आरो आवगायदों दिनै बिनि गेजेराव माखासे सोरनि मावनाया अके सोरनि मावनाया अके नङा दिनै बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ आरो मिथिबायबो। दा बिनि गेजेराव बुंनो सानो जायफ्रा बै समनिफ्रायनो मावबोबाय थानाय खामानिखौ दासिमहालागै फुरा बर'नि साक्सेस खालामनांगौखौ खालामनो हायाखै। दिनै आद्रा थानायखौनो आद्रा मावनाय जादों आरो आद्रा थानाया आद्रायैनो थालांसिगोन बेफोरबायदिबो समस्या नुदों। दा बिनि गेजेराव जायनो मावबाय थादों बिथांमोननि गेजेराव दिनै बे बिथाङानो गोसो गोथौयै हसायै आरो सैथोयै मावाब्ला दिनै बर' फिसायानो नोंखौ सापर्ट होदोंमोन दिनै आरो बर' फिसायानो नोंखौ बोख्लायगोन होननायनि मोनसे मिनिं थायो। बेखायनो जायफोर गोरोन्थि मावो बेखौनो गाहायाव दोनख्लायो। थिग बेबायदिनो जाय बिथां माखासे मोना मुं लाखाजानाय आरो मिथिजानाय दिनै बिसोर बिथांमोना माखासे बर' समाजखौ सलायबोदोंमोन होमब्लाबो नोंथांमोननि मेलेम जिबिनि आरो साननाया लामा ससेयाव थुंगेनाय बायदि दासिमबो बोसोरखौ लाना रोखा नुनो मोनाखै। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव जायफोर सुबुङानो नोंखौ गोरोन्थि हाबा मावनायखौ नुनानै नोंनि थाखाय साद जादों दिनै बेखौनो होनदों नों मोजां मावोब्ला सुबुङानो नोंखौ मदद होगोन नों मोजां मावाब्ला सुबुङा नोंखौ मदद होआ। थिग बेबायदिनो दा सोरनि मावनाया अके जादों सोरनि मावनाया अके जायाखै बेखौ दा सायख'नानै आरो बिजिरनानै रायजोफ्रा बेखौ सापर्ट होगासिनो। दिनै दुखु गोनां दिनै मुं लासे लानांबो दा मुं गाज्रि लाफिननाया दिनै बेखौनो साननो गोनां। दिनै आजिखालि मुगायाव रावबो जाम्बा जाम्बि गैला गासैबो सियान जाजोब्बाय। दिनै फंसे सरकारा मा मावदों सोर सरकारा मोजां मावाखै बेखौ गासैबो जों रायजो राजायासो सुलु लायो आरो सोरबादि रायजोआ मोजां मावदों बेखौसो नागिरो माखासे जोंनि बर'नि सान्थौनि मेलेम साननाय जिबिफ्रा। दा बेखायनो बुंनो सानो जेसेबांनाखि जोंनि बर' सुबुंफ्रा दिनै हारिनि थाखाय मावनो ओंखारबोदों सैथोखौ मावगोन आरो सैथोखौनो आवगायलांगोन आरो सैथोखौनो दिन्थिगोन आरो बर'नि दासिमबो आरो सुस्रा जानांगौनि आद्रा दंबायो दिनै बेफोरखौ सुस्रानो आरो हागोन हाया बेयावबो जाय बिथाङा दा गसंगोन आरो बेखौ हानहरफागोन आरो लाफागोन लाफाया बेनिबो मोनसे बाहागो दं। दिनै बर'आ आरो गोबां हा दंबायो दिनै बर'खौ खौसे एबा बड'लेण्ड लाबोनांगौआ नाथाय बेखिनियावनो बेफोरबायदि एना एनिया आरो बेफोरबायदि गावजों गाव इनाय मावलायनाय आरो बर'नि खामानिखौ मावनो होननानै ओंखारनानै जों थाखा फैसाजों जुदि हारिखौ सिबिनो आरो फालिनो रोङाखैबा दिनै बयबो आद्रा थालांगोन। बेखायनो नांगौखौ मावनानै नांगौयै जोंनि बर'नि थै होननानै बुङोब्ला बर'नि थै बिमा होननानै बुङोब्ला जोङो मोजाङै मावनांगौआ जोंनि बर'नि गासिबो खौसेयानो जोंनि बर' जानांगोन। बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायदों। आरो लोगोसे बेफोरबायदि समस्यायाव जेन माबा मोनसे मावनो थाङोब्लाबो गोरोन्थि मावा। आजिखालि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गोबां फेसबुकआव दा लाजि फोनांजादों दिनै बिजुजित बिथांमोन बादिया दिनै हाग्रामा सारमोन बिथांमोन बादिया दिनै दा फेसबुकाव पस्ट जागासिनो दं दिनै लाजि फोनांजागासिनो दं। माबेबा गाननि बुस्थुजों मिउजिक सोफादेरनाय आरो माखासे बिथाङा बुरखाय जाफिनजालायनाय दिनै नोंथांमोना बै समनिफ्राय मोजां मावबोनायमोनब्ला दिनै नोंखौ मानो बिदि एदावनो मोनखो होननानै मोनसे मिनिं थाबाय। नाथाय नोंथांमोना जाखिनि हादोंमोन मावदोंमोनबो मान सनमानबो दं नोंथांमोननि गेजेराव। नाथाय बिदि गिदिर गोलाव मेलेमजिबिफोरखौनो बेफोरबायदि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि दिनै बेफोरबायदि खालामोब्ला दिनै बिथांमोना मावदों नाथाय साननो हायाखै होनब्लाबो दिनै बिथांमोनखौ गोरों गोरा मानसिफोरखौ बेफोरबायदि डाउनाव दोननाङा आरो लाजि फोनांनाङा आरो गोरलै गथ'नि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि खालामनाङा। दिनै बिथांमोनखौबो मोनसे गोसोनि सुद्रायनाय थायो आरो बर'निनो फिसाखा होननानै बिसोरखौबो अनसायनायजों गोरोब जखा आरो खोथा बाथ्राखौ मिलायनानैसो खौसेखौ रायज्लायनानै अनलायनांगौ होननानैसो बर'खौ फोजौगोन होननानैसो बेफोरबायदिखौ साननांगौ। नाथाय बेफोरबायदि फेसबुकाव
गाज्रि पस्ट खालामनाय जेनेका सोरबा सेन्डाल माला गानहोनाय माबा बिस्वजितखौ ओरै बुरखायनाय माने बेफोरबादियाबो गाज्रि जाय बिथांमोना देरहानायाव दंब्लाबो दिनै देरहायै मानसिफोरखौ बिदि बाराद्राय लाजि फोनांना मोजां नङा गावजों गाव एना एनिया फैयो दिनै बेफोरखौ ज्राब गार दिनै बिथांमोनाबो जायखिनि गावसोरनाव नलेज दं बिसोर मावदों नाथाय बिथांमोना आरो सानबावदों जे बिसोरबो आरो गाज्रि मावबावनो बेखौ सानाखै जानांगौ नाथाय दा गासिबो रायजो राजाफ्रानो मिथियो दिनै बिथांमोनाबो मोजां लामायाव आवगायगोन बेफोरबायदि बिसोरनाबो बिथांमोनाबो मौका होनांगौ दिनै आं रावखौबो सापर्ट होआखै आं गेजेरावसो बुंदों दिनै देरहानाय पार्टियाबो मावनो गोनां आरो दंबायो दिनै माखासे बर'नि हाबदेरनांगौखौ लानानै दिनै बेखौनो बुंबाय आं नोंथांमोननि गेजेराव आं जे गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोननि थाखाय बा आंनि माखासे सुबुंफोरनि थाखाय दिनै आंबो बर'नि जोलै होननानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो आंनि चेनेला बेनो इडुकेसन हिसाबै आं नोंथांमोननि गेजेराव सब आरो गोरोन्थि आरो सैथोखौ नोंथांमोना सिनायथों होननानै आं बे रावखौ बुंबाय आरो मोजांखौ आवगायनांगौआ जोंनि मोन्थाय आरो जोंनि बर' हारिनि दिनै बेखौनो बुंनानै बाय